दिनै आथियाबारि प्राइमारि UPPL नि बानजायनायाव मोनसे साफाई अभियान जों लानाय जादों। दा बेवहाय जोङो फुंनिफ्रायनो गोबां स्कुल मन्दिर गिर्जा बायदिसिनाखौ जों फोसाबै सिबस्राङै एवस्राङै दिनै जोङो बे आखिगुरि गामियाव सौफैबाय। बे समाव जोंहा दा बे आखिगुरि गामियाव जों मावथि फारिया UPPL नि हान्जानि मावथि फारियाफोरनि थाखाय जोंहा एसे जानाय लोंनायबो जों बानायदों। दा बाहाय जों जाखां लोंखां आरो जोंहा गोबां स्कुलफोर दंबावो साफा खालामनांगौ सिबस्रांनांगौ एवस्रांनांगौ। दा जों जाखां लोंखां गुबुन गामिफोराव आरो जोंहा मावहैबावनो थाखाय जों आगान सुरलांसिगोन। गोजोन्थों।